साउथनि हिर'फोर बिसोर दा मोसागोन नुनो मोनगोन नोंथांमोना नेनानै थाबाय था। बे जाहैबाय सिलबारि बैसागु सिलभार जुबलि बैसागु ना लोगोफोर बिराद मोजां साजायदों सिलबारियाव बैसागुखौ मोजाङै मोजां बरायदों गाजा गोमजा बहुत मोजां साजायदों गेटखौबो मोजां साजायदों सिलबारिनि जोंबो रंजालांसै फन फैगोन फकन सिंगार सासेया सोर बेयो मौसुमि बर'। बोराय सेंग्रा ग्रुपनिसिम गोजोनथाव खौरां बिथा सफैदों। फमे बसुमतारी 50 रां।